सेरफांगुरि बाजाज श'रुमा माघ बिहु धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माघ बिहु धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय माघ बिहु धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो होबावदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो माघ बिहु धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसो बायदियै बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुर गिफ्ट हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमनि सेल मेनेजार सुबुं बसुमतारिया जोंनि खौरांनि गेजेरजों बाइक सालायगिरि रायजो राजाफोरखौ खावलायहरो। खुलुमबाय। जोंना सेरफांगुरि बाजाज श'रुम फुंखा एन्टारप्राइजआ बिहुनि माखासे अफारफोर लानानै फैदों। जोंना अफारा स्टार्ट जागोन 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम। ओमफ्राय नोंथांमोना बे अफाराव माखासे सुबिदाफोर मोननो हागोन। बेफोरनो जाहैबाय हेलमेट गंनै मोनगोन आरो बेजों लोगोसे ब्लेंकेट मोनसे मोनलांगोन आरो गासिबो गारिफोरखौ एक्सचेन्ज खालामनो हागोन नोंथांमोना। आरो बेजों लोगोसे केस बायग्राफोरनो 1000 केशबेक होनाय जागोन आरो दा बे अफाराव नोंथांमोना जाहाथे फैनानै जोंनि बाजाज श'रुमाव बाइक लाफैयो बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय। औ, बुकिंखौ 500 होग्रोनानै नोंथांमोना बुकिं खालामनानै दोनग्रोनो हागोन। बेखौनो खावलायहरनो सानो बिथांमोना बाइक गोदान बायनो सानदोंबा जोंनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव सेरफांगुरियाव फैनानै बाइकखौ लाफैनो थाखाय बुंहरनाय थाबाय आरो। एक्सचेन्ज खालामफैबाय, एक्सचेन्ज खालामनायनि उनाव नोंथांमोनाथ' बाजाजनि अनगा मोनलांगोन नामा जेनेबा? एक्सचेन्जआव गासिबो मडेल जेरै आलदा आलदा कम्पानिनि गासिखौबो माबा खालामनानै एक्सचेन्ज खालामनानै जोंनिफ्राय गोदान बाइक लानानै थांनो हागोन। औ, बाजाजनिखौ लानानै थांनो हागोन। एक्सचेन्जआ गासिबो जागोन, स्कुटि बाइक गासिबो कम्पानिनि गासिबो जागोन। ओमफ्राय जोंनिफ्राय बाजाजनि गारि लानानै थांनो हागोन आरो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।